थगायजोब्बाय सिख्लाया। मा रखम? माबाफोरखो आसानफोरखौ खुवाखै होनना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया। बिमा बिफाया इनि एक्सुयेल बैसोआ थारमाने 20-21 बोसोर जाबाय। इनिफ्राय हिनजावसानिया? आधार कार्डआव 16-17ल' जाना दोङो नै इखो दासो मिथिबाय। हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो। औ। ओमफ्राय बैसो आदसा, दासो खेलाखौ गम मोनबाय। बै खेलायाव सोरखि फिदिंबाय थानाया हिनजाव गोदानानोमोन होमबा। एक्सुवेलि बिनि रियेल बैसोआ जाहैबाय 21, ओमफ्रायो बिनि आधार कार्डआव थानाया जाहैबाय 17 इयार्स जाना दङनो आरोना। दा 17 इयार्स होननानै हिनजाव गोदाना बुंदों, बिनि रियेल माने न'आव थांनानै फोरमायदोंनो आरोना। न'आव थांनानै गावनि न'खरनि मानसिफोरानो बुंदोंनो बिनि इयार्सआ जाबाय 21। दा आधार कार्डआव दङ 17। दा बिनि खेलाखौ सोर गेलेदोंमोन? हिनजाव गोदाना। माने आसोनखौबोथ' बे सेफायजोबना थांदों, ओमफ्राय गावनि सिन्दुरखौ बियो हुगारनानै बियानहिजों हुगारनानै माने खारखोमा लांदोंमोन। बे आसोन बुख्रुबनायखौबो बियो बायना लानानै माने आसोनखौ बुख्रुबाखै होननानै माने गानफिनजोबना लादों आरोना। गुबुनाव थांनानै बियो सिन्दुरखौबो लाफ्लाहैदों। दा खेला गेलेबाय थानाया अब्ला बै हिनजाव गोदानासोमोन नामा? फुल भिडिअखौ नोंथांमोना नायना लादो। कल रेकर्डआ एकदम मोगा मोगि फैबाय, नायग्रोना ला फार्स्टआवनो। आं जेबो बुंनांगौ खोथा गैया, रावनिथिंबो जानानै आं भिडिअखौ बुङा, जास्ट आपडेट नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। भिडिअखौ फुल जोबजासे नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय दै। दे नायग्रोना ला फार्स्टआवनो। थगायजोब्बाय सिख्लाया। मा रखम? माबाफोरखो आसानफोरखौ खुवाखै होनना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया। बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुयेल बैसोआ थारमाने 20-21 बोसोर जाबाय। इनिफ्राय आधार कार्डआव 16-17ल' जाना दोङो नै इखो दासो मिथिबाय। हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो। औ। ओमफ्राय बैसो नङाबा बैसो खोन्थायालासिनो ओरैनो थांगोन नामा? ओमफ्राय उनाव गावसोरनो 22 बोसोर जाबाय होनना खोन्थादोनो। ओमफ्राय उनाव आरो दा इदिसो ओंखारलायबाय। होमबा गावसोर थगायना हरदो। इहा थारमाने बेलेग हाबा जाखानाय हिनजाव थैखानाय मानसिजों लेनदेन दोङोमोन, इखायनो न'निफोराबो आथुर आथुर हरबाय खोमा। जानायालाय बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया। रियेला 21 जाबाय आरो ना? रियेला 21, खिन्थु आधार कार्डआव जि दा 17ल' जाना दोङो। बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो? मोननै नङा, आसलि आधार कार्डआवनो 17ल' जाना दोनखायोनो। एनिफ्राय बिनि डेट अफ बार्थआ? अरिजिनेल डेट अफ बार्थआथ' 2005 ना मानो, 5 ना 6। 2005नि? खिन्थु आधार कार्डआव इयो 2008 जाना दोङो इसानिया। बे निजे खालामना लानाय ना माबा मोनसे गलथियाव भुलाव जादों? गावसोरो बिमा बिफाया सिगां दालाय माबा मिथिया मा हसिया ओरैनो आन्दाजाव खोन्थाया होमबा स्कुलफोरावलाय बिदि जाबाय आरो। थारमाने सिख्लाया फरायनाय सार्टिफिकेटआ बेसेबां? बेनो आधारानो जागोन आरो। आधारावनो थांबाय आरो जेनेबा, खिन्थु रियेल अरिजिनेला जेनेबा 21 जाबायमोन आरो। अरिजिनेला 21, इनिफ्राय माने आधाराव खमायनानै दं आरो। बियो मंगलसुत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैथानिया। दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना, आंथ' इयावनो सानसे सानसे दोनहैबाय थायो मैयानिफ्राय। ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे? बोरै जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा? एख' गैया, फसायलायनानै थांगोन जाबाय। बिमादै गावसा बिमादैयासो खोन्थाखादो, गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय, जाहानि फंबायखौ थारमाने इदिनो बबा बबि नुनायाव गथ'आ मोजांथार, बिराद भद्रना जाहानि आइ गथ'आ, लोंना लोंना गफबना थायो होननाया थगायजोबनाय। बेनिफ्राय इनो हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादोंनो, गोसोथोफेरनोबो रोङा माया। ओमफ्राय उनाव मा मा बांसावहैखो इखौ नुवाखै, लोंनानैनो थाबाय थायोलायनो। सोर लोंना थायो? हौवाखौ लोंना थायो होननानै नुवाखै भिडिअ बानायनायखौ? आं भिडिअखौ नायाखै, माने आं नुगासिनो दङ, खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायनो हायाखै, नायाखै आरो। मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना, सोरबा सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय। खोथायाथ' बेनो, इयो सिख्लाया थगायजोबनाय, सब थगायजोबदो आरो। फैसा लाना खारनायाबो नोंगो, गावथ' फैसा लाङाखै होनदो। हाबानिफ्राय? आरो जर जबस्ति लायदो होनना। बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया बै 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव। आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादों। हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों? 6 दिन। 6 दिननि उनावनो। बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना? उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन। ए माने गावबो लायाखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो। बै जायजों दा सन्देह खालामदों आरो ना? अ बे हाबा जाखानाय आरो मानसिया? हाबा जानाय हिनजाव थैजानाय। आदसा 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 हाबा जानाय हिनजाव थैजानाय। ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों खोनानाय नङा बे माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं आरो बिदि। सन्देहसो ना नंथारगौ? सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा। आदसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन? नबस्थि कलबारि। दोन दोन सारा नबस्थि कलबारि। कलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो? बागानपाराखै थांनांगौ। ओमफ्राय हौवा लागोना हौवा गोदान? जों लागोनि आरो नोंसोर गामिनि आरो ना हौवाया? कातलिगाव ना आफा? कातलिगाव लिरो इसोरबो? कातलिगाव लिरा माथ' अ फुरानावलि। ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव? मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै। अ हौवासा हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ। हिनजावसा लागोनि न'आव हाबफैनाय जादोंमोन आरो? अ मैया थांदो जोङो। ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय? हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै। खारनायाव मा मा लांफादों होनदों? सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव, बेनिफ्राय मंगल सुत्र खुना गालांबाय, बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय। फैसा बेसेबां लांखो आन्दाजाव? 20,000सो लांबाय खोमा, 20,000सो लांदोनो। ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय। आदसा आदसा माने भिडिअ होदों आरो बे गाव फैदों आरो फेसबुकआव? गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना? फेसबुकआव होदों। गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना? आं जेबो दा गाव बहा दंहैनो आन्दाजाव? गावथ' इ जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै। आङो भिडिअखौ नायनाय जायाखै। भिडिअ मा होनदों बेलाय? आं इदि नङा, इ हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थाइबाय थादो। मानो खन्थाइनो, लोङानो जाहानि फंबाया एसे एनै लोङो आरो इखौ खन्थायाखैयानो, थगायदो आरो इयो। सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा? अ 45 बोसोर जाबाय लायोनो। माने लोंनानै सिगांनि जेनेबा मा नायना फैखो इयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखो इयो जेनेबा? सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय? खालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया। फानग्राखा जायजोंबो लेनदेन गोनांखालै। ओइ गथ' गोनां हौवा बोराय इफोरबायदिजो। बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा? इखो बागानपारा बुग्लामारिनि। बागानपारा बुब्लामारि माने बे दा बागानपारा बुब्लामारियाव दङ ना बहाबा बिसोरो भारा लानानै दंहैयो? बुग्लामारियावनो नुदों होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' ज' फै होननानै। इसा दा हौवाया पारमिसन होयैखाय थांथ'वासै, जोंहानि दादाया पारमिसन होथ'वाखै, नांथ'वा थांथ'नाङा होननानै। ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो। इमान रावखौबो गोसथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय फाफि हिनजावा। खोन्थिनायाबो गावसा बिमादैमोनानो खोन्थिबाय। दालालिया गावथ' होनदों दालालिफोरा जबरदस्ति हरदों होनदों सेलखिनिया। जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव? हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन? 30 बोसोर। अ होमबालाय बारा गिदिर नङामोन माथो। ओहो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोब्बाय जोङो। होमबाथ' गिदिर नङामोन एसेबां गिदिर नङामोन। 04/01 1995। सुनि हिनजावहाय इयो। बेनिफ्राय दा मोनोबा गाग्लि बुगोन आं खोन्थाबाय दंमोनबा। नङा बेथ' नियम नङा नालाय हाबा जाखांनानै सोरजोंबा जेनेबा डाइभर्स खालामालासिनो बहाबा हाबा जाहैनांगौ बा जाहैनो हागोन बे नङा, माने मोनसे नियम निथि थानांगोनथ'। ओंथ'। बेनिफ्राय दा मोनोब्ला मा खालामो बेखौ बिजिरलायदो। मोनोबा एसे जोंहाथ' नांथारला। बेखौथ' बहा लाबावनो। माबा मोनसे थारमाने फाथैलाय बिसिनो होनना नेना दोङो दा गावसोर खबर हरथ'वाखै एख'। जेराव सिरि थांना दोङो आरो गावखौ इयो दा सार्टिफिकेटखौथ' होबाय इयो गावनियाथ' दा आदार मथि खथ्र'ल' जानाय होबाय थादो। दा बिमा बिफाया दि मानो 22 बोसोर होनना खोन्थाखो नायनो थांनायाव इखौसो नांसिगोन दा इफोरखौसो हमहैनांसिगोन। दा थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा? नांथारा। बेबायदिखौथ' लाबोनो हाला नालाय। दा बेयाव जिखुनु जाया मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन। आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा। बिदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो। हिनजावसा लागा जेबो गैयाबा? हिनजावसा लागा जेबो गैखायाबा? एख'आनो गैखाया न'ना न'ल'हाय इसर। होमबा नों हिनजावसा लागोनाव नों थांनानै माबा दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय। एख' गैया इसानावसो। जाय हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव दा इबा लांनोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसो जाहैबाय बाथ्राया। बेखौ लासैनो खबर मोनसिगोन। दोनैथ'नायथ' खोथा गैया। सासे हाबा जाखानायखौ सप्ता खनसेनि उनावनो लाना खारनाय। औ बे लाना खारनायाथ' बे हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलाया। मानसियाबो हाबा जाखांबावनायसो, हाबा जाखांखाबाय। सोरो? दासो मिथिजोब्बाय। आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो। होमबा बे हिनजावसायाबो हाबा जाखांखाबावबाय? अ 6 मास जायियावनो खारबोबायनो, गामिनिफ्रा खोन्थाजोब्बाय। ए बेबायदिसो। बे सुनि ग्रुपखौनो नांहैदो इसा। आरो बावबो खारबावबाय होमबा? खारबावबाय मानसि जायाहाय इयो, इदिनो खायो खारलुं हिनजावखा। होमबा बेखौ गामिनि मानसिफ्रा मानो खोन्थायासै सिगाङावलाय हिनजाव नायनो थांबा? खोन्थायासै मिथिया। दासो जेनेबा खोथाया ओंखारफैबाय आरो? ओंखारफैबाय। अ दा गामिनि मानसिफ्रा बुंदों दे सिगाङावबो हाबा जाखांखाबायनो। बहा जानायमोननो बियो? बहा जानायखौ खोन्थायासै, मोजां रायज्लायजोबनाय जायासै। अ जिखुनु बेबायदि दा खोनादों आरो गामिनिफ्राय। अ हाबा जाखानाय, बेलेगाव हाबा जाखांखाबावबाय। बेलेगाव हाबा जाखांखानायसो। अब्ला माथो होनबा ओरैसो सन्देह खालामनांसिगोन बा ओरैसो साननांसिगोन जोङो। हाबा बिदिनो हाबा जायै जायै फैसा लानानै खारनाय बिदिसोखाबाय हिनजावा। सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय, सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय। बिदियाना रहिनिया दा लहरिया। इनिफ्राय बै गथ' सानै साथाम गोनांजों लेनदेन लाखिनानै इसोरबा बोराय नंला रहिनिबा। दाबा बेखौथ' मोनगोन, बेथ' एसां गोजानावथ' गैया नालाय, जायगानि खासो नालाय। नङा होमबा? सानबेसेसो बहा खारखोमाना थानो, दिल्ली मुम्बाइ जेरावखि थाया दानि जुगावथ' मिथिखायो नङा होमबा? जेखि जाया बेखौ मानसिखौ मोनोब्ला बेखौनो खालामदो, जाय मानसिया जे बेखौ लेंहरदोंमोन सासे हाबा जाखानायखौ बा बिनि गोसोखौ सोलायहोदोंमोन, जायबा लानो नागिरदों बेखौ खालामबानो जाबाय, फाइनफोर फोनांबानो जाबाय। बेनिफ्राय नोंसाथ' माबा खालाम एक्सेप्ट खालामफिननोथ' हानाय नंला नालाय। हाया हाया। आरो इनिख्रुइ मायबा गिदिर कान्द खालामना थांगोन, एबार बुथारनानै खारगोन इ हौवाखौ। औ जारलासो दे। गिनांगो हिनजाव लानायाबो आजिखालि बाय सानै हयै। दे होमबा नायदो उनाव। दे खबर हरलायसिगोन। औ दे। अके नोंथांमोना नुखाबाय, गोथौ साननो गोनाङा बेनो, हिनजाव गोदाना बिदि खालामनो नाङामोन, सिन्दुर हुगारनानै खारनो नाङामोन, बियो मोना सिन्दुर हुगारनो। दा खारदोंबा खारदों, सिन्दुरखौ लानानैसो खारमोन। ओमफ्रायो गावनि रुमाव माबायो बेफोरखौ ओमफ्राय बेफोरबायदि थगायनो नाङामोन आरोना। आसोन बुख्रुबनाय माबानाय बेफोरथ' मोजां जायासै हिनजाव गोदाननिया थगायनाया। दा दरानि न'खरनिफ्राय बेफोरबायदि बुंदों, ओमफ्राय हिनजाव गोदाननि न'खरनिफ्राय हिनजावा बुङो, हिनजाव गोदाना बुङो बेफोरबायदिया नङा, नंखाय, जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय। मा जाखो बे खेलाखौ सोर गेलेखो होमबा, सोर फिदिंखो? नोंथांमोनाथ' नुखाबाय रेकर्डखौ। दा रेकर्डखौ खोनानाय बायदिब्लाथ' जोङो हिनजाव गोदानखौनो गाज्रि बायदिसो सानना लाबाय माथो ना। गोबां मानसियाबो बुंबाय हिनजाव गोदाना गाज्रि, आरो गोबां मानसिया बुंबाय हौवा गोदाना गाज्रि, बे 17 इयार्सखौ मानो हाबा खालामनाय, जर जबस्ति खालामनाय। दा हिनजाव गोदाननि न'खरनिफ्राय बेफोरबायदि बुङो हिनजाव गोदाना, ओमफ्राय दरा गोदाननि न'खरनिफ्राय बैफोरबायदि बुङो जर जबस्ति खालामाखै, न'खराव थांना सावरायदों, रायलायदों, लानानै फैदों। दा बुंनो हाथ'ला आरोना ओरैबायदि। नोंथांमोना बुंनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोना गोरोन्थिखौ सोरखौ सानमारदों, बे खेलाखौ सोर गेलेदों बुंहरबानो जाबाय कमेन्टआव। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिनोसै, जास्ट फर एन्टारटेनमेन्ट आपडेट नोंथांमोननि सेराव होनाय जाबाय, रावबो गाज्रि मोननांला आरोना। दे दिनैनि भिडिअआ बेखिनिनोसै, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन, बाय बाय।